हो गया परमन बेर ना बोरमा बिम बानाय जा होनाय लां बैसागुनि एसेनो गोमोलायनाय last 10 stop wow come on hubau yes hubau yes boria मायबा थांनो रेडि जालायबाय जोंना नै देलायखाबाय नै मा जादोंथाय नै बिहा न'आव थानांगौ जा उनाव मिथिगोन लोगोफोर जों माहाय थांनो नागिरदों मा खालामनो नागिरदों देलाय खालाय जालायबाय नै रेडि था नोंथांमोना नायनो मोनसिगोन नै दा खोबावनोसै आरोना साफारियाव थांबावनोसै आरोना लोगोफोर बेरायनो बाहेरायाव Terong tudu asli terong tudu kita ಮಾಡಬೇಕು आर'नाइ थे खादेबावलाय होमबासो ग्रोब थागोन जाबाय जानाया जाबाय आर'नाइ थे खादेबावलाय एबारसो जाबाय गिरदों ने कहाँ पे वो रास्ता में गिरने से गया खत्म 다 들어. छोड़ो अभी हो गया ना हुआ नहीं रुको फिर से जाओ लोगोफोर फिटिं सोलिगासिनो आरोना नै आना गराया गांसो जागासिनो गोजौआवनो दङ बिसोरनिया फिटिंआ सोलिगासिनो बिनि उनाव आंनि आरोना ओंखायनो एसे रेस्ट लादों गराया नै हाग्रा जागासिनो पठान देखो इन लोगों का पठान देख रहा है अभी मेरी बारी हो गया चल ये नहीं हुआ शायद मेरे ख्याल से चल wow
अरे आप उसके सामने नहीं, उसके सामने नहीं, इधर करने का है। हाँ करो और जैसा तुम तलवार मार रहे घुमाओ घुमाओ घुमा के ना फिर वापस मारो डक एंड वापस फिर क्या करोगे ये डायरेक्ट नीचे करो करो फिर गर्दन राजा जैसा तोलार करे ना राजा रानी ये क्या है बे रुको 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 लेफ्ट साइड फैदो माजि नेंगार बाहाय नों रुको सिखाथ'ला आजिनि दा नांहैजोबनांगौ फैनो र हाँ ले लो वीडियो ले लो अभी स्टार्ट क्या रुको काय गरिखा ओरै फुनसै नामा र' औ फैदो ओरै था हरदोल' नोङो ओरै आंखौ ओरै खालाम जाबाय शुट जोबखांनानै फैबाय आरोना लोगोफोर शुटिं जोबखांबाय ओमफ्राय नै फैगासिनो आरोना थाब थाबैनो ओमफ्राय नै थानि कितना क्यूट है आं होजोबसै आरोना जाबाय थाथोंसै जाबाय थादो उनाव बेनि उनाव जाबाय थादो एसे आहा नाय लोगोफोर न' सफैलायबाय जानायनि लाहार फाहार जोंनि ओंख्रियानो जाहैबाय बोरमा बेम्बु बान्दार नै गोथाव संसै आरोना कानाडाफ्रा ओरैनो जायो सोयो आरो लोगोफोर ओरैनो गोदाना हरो ओंखायनो जों गोदा होआखै आरोना डाइरेक्ट लाबोदों ओइ मामियाबो मदद खालामफैबाय ओंखाम उखैनाया हाला बेम्बुखौ होख्लायबाय नै माखौ मा बुस्थुबा थि साय आं बिदि गारमाखौ आं मोजां मोनो बेम्बु ओमफ्राय बान्दारखौल' मोजां मोनो आरो न' ओमफ्राय बैयो माबा समफ्लखौबो सायआं नै लोगोफोर मोनबाय आरोना बोरमा बेम्बु बानाय जाथाव नुखाबाय जानोसै ओंखाम दालि दङ नै खुरगासिनो इलांसि भाजा आरोना नै जानोसै बोरमा बेम्बु एकथायाव जाबाय ओंखाम नै पापर लोगोफोर फैबाय सजना ओमफ्राय दालि बेजों लोगोसे बाव मा दं लोगोफोर नोंथांमोना लुगैसिगोनसो र' खाथियाव लाबोदोरा रुनायखौ नै आसलसो मा बुस्थु बेलाय बैसागुनिसो बे नै बैसागुनिया जोंना दासो
होनाय लां बैसागुनि एसेनो गोमोलायनाय बैसागुनिया नै लोगोफोर गराय दाब्रायलायबाय आरोना दस्रा जायगायाव माने आं ट्रेनिं लानाय जायगायाव नङा माने जोङो सिखा लायदोंमोन आरोना शुटिंनि थाखाय बे जायगायावसो मोनसे मन्दिर आरोना बियो बाहाय गराय मेरला थायो बाहाय फार्स्ट टाइम बानदों आरोना थ' मानसिफ्रा नायगोमजोब्बाय आरोना नै बिसोर नै रायलायलायबाय आरोना आं बैनिफ्राय खारना फैदों नालाय स' बासनिफ्राय ओंखारनानै नायजोब्बाय आरो मानसिफ्रा माखासे खेबनो हाजोब्बासो स' tomorrow. ओमफ्राय लोगोफोर नै जोङो ट्रेनिं जायगायाव फैफिनबाय आरोना स' गासिबो हाजोब्बाय नालाय एबाराव गोजौ थिखोनायखौ सोलोंदों आरोना स' नायलांदो माबायदि खालामलाङो आङो एसे रोंहांबाय आरोना ओमफ्राय बिनि नामानो जाहैबाय नरा आरोना गरायनि नामा वाव वाव दागं ओंखारबाय दागं फुल बो यास नै एबाराव आङो मेरला राउन्ड गुमायगोन आरोना 10 गान बानायगोन आङो राउन्डआव स' बिनि नामा जाहैबाय माधुरि आरोना बे गरायनि नामा नायलांदो नोंथांमोना बेखौबो जादों बरिया मोजां हमथाथार प्रेसार खालामथार बरिया 7 बरिया ओइ जानसो स्पिड कन्टिनिउ 8 9 दायो बाहाय स्टप खालामफैदो बरिया स्टप खालाम आखाइ थोंसि दायो लास्ट 10 स्टप वाव भेरि गुड सोर गिदोंलै माजुनि मारो वाह कमान आरो होबाव yes बरिया दासो जादों एबाराव आङो नै अख्रा गरायखौ सालायबाय आरोना ओमफ्राय बिनि नामा जाहैबाय मेरा ओमफ्राय नोगोद जोयो आरोना बे होबाव बुना मारो प्रेसार हो लेगाव दे बुना हो दे बिदि बुना हो जाहांदों दे लागाव यस दासो नुफैदों नैबेखौ मारो बरिया हो जोरसे मारो माथ' दासो जागोन ना